Ada pal video kalau ya fakor boy por ni bagi. Hello. Pohon Hambai Mario Chini Power Minister no Tai Chini Tai so Thai Manja Phaja Joto dignitaries, honorable leaders, society heads Tai Tini Thai Manja Phaja Joto Orani public rock Jung Joto no Saimano Chini Longtrai Valley Tripurani Bisi सबसे कष्ट माने फाइनाय हुनकाय चिनी धालाय डिस्ट्रिक्ट नि लंथ्राय भेलि दैनि बागै इनथों कारेन्टनि बागै इनथों लामानि बागै इनथों या ताबुक तरक सिचुएशन चेंज हुनखा जनरेशन चेंज हुनखा ताबुक नि जारा राजनेता र पॉलिटिशियन जारा तंगनाय र पर आगिनि हायखरिखा ताबुक जतन ब्रॉड माइंडेड ताबुक जतन कंपटीशन खाले नों बुसे ग्रोइमान आंनि साइटाइबो काहम के दै प्रमोनाय हिने अपनो हुनो ग्रोइंग जनरेशन बाहायके ग्रोइंग जनरेशन पावर न जेफ्रु याको पावर तो आफु सामुं खायना रना निजे इच्छा गोबांमा मिनिस्टार फायनाय गोबांमा मिनिस्टार थांनाय दिनै आं एमएलए तंनाय नेक्स्ट तो टाइम आसा बरक एमएलए होननाय फियाबा बोखाबो सामुं खायनानि मुचुंमानि करि हुनकाय दफानि बागै मोनसे खाय खालामनानि निनि इच्छा करि हुनकाय चिनिओ लंथ्राय भेलि सेम कंडीशन तंनाय आं बागैनो थाजिं चिनि ऑनरेबल मिनिस्टार को साखा शुद्ध 60 जना एमएलए बाय त्रिपुरा खानचुं सारिमाया शुद्ध विधानसभा एकजन एमएलए बाय विधानसभा माइथा खायमाया जतो निचुबा नांनाय जतनि हेल्प नांनाय जतनि हामथां नांनाय डेभलपमेंट सामुंगो निनि आनिता होनलायदि डेभलपमेंट सामुं खायगे जतनो हाफ देवै यासारनो बागै आं कयदो दिनैनि अजे सबस्टेशन अबसे बुसक इम्पोर्टेंट अबसे बुसकानि दिनो सायमानाय आगिनि दिनो कारेन्ट थाना जागे सातटा जागे कारेन्ट थाया दिनै एनाफ एनर्जी स्टोर खायजा करे अब है गोबां प्रॉब्लेम हॉस्पिटल कारेन्ट करे किंतु अब नों बाहायके चेंज खायनेबा अब हायके प्रोजेक्ट डिमांड खायो अब हायके प्रोजेक्ट सब खायो बुसकानो दुमाछरा ताई बिरासी माइल बक्तलो खारने 33 केबी खात खायो अब उन खानकाय वोल्टेज को इश्यू कतनो सॉल्विंग करने ताई वैसा हाय नहाय कि पावर मिनिस्टर ला हमलायनाया फरो ताई चिनो लगे फैनाय चिनि ऑनरेबल एमएलए 49 समुदाय जनब हामलाय मारिगो जोंना इंटरेस्ट थायना बागै दिनै अर फाइसो फैदा ताई अनि लास्ट नोट नक कुसारमु पॉलिटिकल पार्टी जेखन हमथु डेवलपमेंट नि सामु जों साहाम के साथारि मा फैनाय गवर्नमेंट फै चलो जेनिफ्राय फायदों किंतु जों अर लोकेल हिसाब चिनि एरिया मार्केट डेवलप होनाय
जोंनि एरियायाव टाउन नांनाय जों बाहायके जोंनि गभर्नमेन्ट फोसाबनाय आबो जोंनि कायसा एम आबो जोंनि कायसा अबजेक्टिभ बुंनाय आसे छावनो आंगानिखौ मथाका जतनो न काहामतंदी जतनो ताइसा बिनिनि 32 केबिनि और साबसे सरमानि खा काहाम जों बिनि चालुया फरे आंनिखौ अरनो मथाका हामदो